इउपिपिएल आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों। जों गोदो इउपिपिएल आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इस्यु दंमोन। जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन। आबसुनि हेफाजाब होनायावनो इउपिपिएल पार्टिया जोनोम जादोंमोन। बिटिआर एकर्ड मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन, बेखौ जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। तारमाने इउपिपिएल आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों। आरो जों गोदो इउपिपिएल आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इस्यु दंमोन। जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन। बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो इउपिपिएल पार्टिया जोनोम जादोंमोन। आरो बे इउपिपिएल पार्टि जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों। आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एग्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन। दा जों नुहुरबाय माने जि उद्देश्यखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन, जि उद्देश्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन बिटिसि बा बिटिआर, बै उद्देश्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं। बेखौ जों गोथौयै मोनदां। आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक ब्लक लेभेलावनो हक माखासे पार्टिनि जेनाखि डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों। औ, बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन रायजोनि थाखाय बेसेबांसो इउपिपिएलआ जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै? जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै। माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों। बेबो बिपिएफ आमोलाव जेसेबां मावदों बिनि रुजुनायाव माने बहुद खम बिबांनि। आरो दानि जिनाखि माने बिटिआर एकर्ड मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन, बेखौबो जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जेरै हमनानै ला जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि आरटिआइ नि गेजेरजों सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों। बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों बिटिआर एकर्ड बा बिटिआर खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों इउपिपिएल पार्टिया, बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन। माने थारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन आरो। बे ओनसोलनि हिसाबै बेंटल एरिया बा गामियाव इउपिपिएलआथ' दा मख'जाथाव जेबो मावनो हायाखै। खारन जों नुनो मोनबाय मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों, प्रभिन्सियेलाइज जादों। आरो जोंहा बिबाह भबन दं। आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन, फोसाबदोंमोन। नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। आंथ' इउपिपिएल जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों। आरो बिनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन, बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो रायजोनि जानानै। माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों? रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो, माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया। आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदां मोनो बा सानदों। जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120टा न'खरनि गेजेराव 85टा माने 85टा न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय, माने इउपिपिएल निफ्राय दा बिपिएफ दोलाव फैबाय। आरो आं ओरैबायदि सानो, दा जोंना नैबे दासो जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय जिसुआ सुमफ्रामारि सार बिथांमोनहा बिथाङा जिहेतु दोलोआव गैयै समावनो माने रायजोनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावदों।
आरो बिथाङा दिनै दोलोआव थानानै जुदि सरखार दानो हायोब्ला बेसेबांदि माने जौगानायनि खामानि मावगोन बेखौ जोङो सुनो हानाय नङा आरो बिनि अनगायैबो जोङो दाथ' कमप्लिटलि जोंनि समाजनि माखासे जेन'बा सोलोंथाइ बिथिङावबो खामानि मावनायाव जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। जेन'बा हमनानै ला माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि मावथि बिथांमोना जेरैबायदि दायथ' लानानै खामानि मावनांगौमोन बेफोरखौबो जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। खारन बै समाव आं बुंदोंमोन जेब्लानाखि माने कर'नानि समाव लकडाउन जादोंमोन बे समाव माने स्कुल कलेज जेबो गैया गासैबो बन्द'जोब गथ'फ्रा फरायनाय बिथिङाव माने गाज्रि जालांनोसै आरो फारसेथिं अनलाइन क्लास होनो होननानै मबाइल गिदिर गिदिर माने बिमा बिफानाव दाबिबाय मबाइल गिदिर गिदिर लाबाय फोथाराव ओरै खना माने मबाइल नायग्रा जाबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरखौ नोजोर होनानै आं स्रोद एवारनेस होनो थाखाय जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांमोनहा माने राजनितिकनि खामानि मावै माने समाज फोसाबनायनि बिथिङाव टटेलि माने बावलांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि। जयन्त बसुमतारी लोगोसे खाम्फा बरगयारी गौतम दङ आङो खाम्फा बरगयारी सार बिथांनि देरहासारनायखौ आं लुबैदों। मानो होनोबा बिथाङा माने राजनितिक बिथिङाव माने जोबोद फुराना आरो बिथांनि एक्सपिरियेन्सजों जों जानला मोनला मानसिया सुनो हाया आरो बिथाङा लेंगुवेज बिथिङावबो हिन्दी इंलिश गासैबो बिथिङावनो माने बिथाङा बांला गोबां माने भाषाफोरखौ बिथाङा रोंगौ। बे हिसाबै माने बिथाङा जोंनि समयसाफोरखौ दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव माने बुंथिहैनाय बा जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय दाबिनानै लाबोनायाव जेबो